बिटिसि फैबाय थानाय बिटिसि हालामनि जि 22 तारिखआव जि बिसायख'थि जागोन बेयाव आंनि बिबेकनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों आरो रायजो राजाफ्राबो दा बेखौनो माने बांसिन सिन्था खालामनानै आं नुबाय थादों जे हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामगोन आरो बिपिएफखौ माने देरहासार होगोन मानोना बिपिएफआ गोबाव सम निफ्राय बिसोरो सरकार दैदेनबोदों आरो जेसेबां बिटिसिआव उन्नति खालामदों गासिबो बे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोनानो गासैखौबो मावदों बेखौ नोजोर बोनानै दिनैबो गहपुर हालामनि आरो गासै बिटिसिनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि जि बिपिएफ दल बेखौनो सरकाराव फैफिननायखौ बयबो लुबैदों आरो बिनिखायनो बिपिएफआव बयखौबो नांगालनि सिनाव भट होनानै देरहासार खालामनायनि थांखिखौ लादों। बिटिसिआव जितु गहपुर हालामनि गामिफ्रा माखासे हाबबाय माखासे हाबाखै बेखौथ' जों नुदों बेयो मोनसे पलिटिकेलि बेखौ खालामनाय जादों जितु मोनसे एकर्डनि समावनो एकर्डनि उनावनो बेखौ सोसननो थाखाय जि मोनसे कमिसन दादोंमोन आरो बे कमिसननि गेजेरजों 6 मासनि बिथोराव गासै गहपुर एरियायाव थानाय जि बाउन्डारि होदोंमोन सिमलगुरिसिम बे गामिफ्रा हाबजोबनांगौमोन नाथाय बे गामिखौ सोसनजोबैनिबो मोनसे खारन दं बेयाव मोनसे पलिटिकेलि बेयाव दं होननानै आङो सानो दा बेखौथ' बुंनांगोन 17 बोसोराव जे हाग्रामा महिलारिया जे बियो इसिबां ओरैबायदि सेक्रिफाइस खालामनानै गावनि जिउखौ बावसोमनानै एक्स बेल्टि बिथांमोना जे बिटिसिखौ जे सुक्ति खालामदों आरो बे बिटिसिखौ सुक्ति खालामनायनि उनाव जे सरकार दादों दा जितु क'क्राझाराव जे सिआइटि कलेजफोर बेबायदिनो लुदों आरो बिदि मेडिकेल लुदों गोबां जायगायाव दा बिटिसिआव लामा दलं हाग्रामा दलं बेबायदि नामाखौ बानायदों आरो गुबुन गुबुन स्टेटआव जे बिदिनो बर'फोरनि थाखाय मोनसे मा होनो बेखौ गेस्ट हाउस बियो बानायदों 7था स्टेटआव दङ दा दिल्लीयाव दङ आरो गुबुन गुबुन बिदिनो 7था स्टेटआव दङ बेखौ जोङो बुंनो हायो आरो दासिम जितु माने बिटिसिआव जि नुबाय थादों बे गासैबो हाग्रामायानो बानायजोबनाय बेखौ सोरबा ओरैनो पलिटिकेलि मोनसे पुरुना डायलग बियो हाग्रामाया 17 बोसोराव जेबो मावाखै बुंदोंब्ला 17 बोसोराव जेसेबां मानेखि दा नुबाय थादों बे गासैबो हाग्रामायानो मावनाय आरो गहपुरावबो जोङो बै समाव बिटिसिआव हाबाखैब्लाबो गोबां गहपुर एरियानिफ्राय साकरि मोननाय दङ 30-40 जनसो साकरि मोननाय दङ बिटिसिनि आमोलाव आरो दा बेहाय जोंनो माने नैबे राजगड़आवबो बिदिनो मोनसे स्किमफोर हरदों बे मार्केटआव आरो ओरैहाय जोंनि दैमालुथिंबो दङ जे सालबारियाव बाहायबो मोनसे इरिगेसन माने माबा हरदों बेबायदि गोबां बै समावबो मावदों जोंनि गहपुरावबो दा जों नुदों बे 5था बोसोराव खिन्थु जेबो मावनायखौ जों नुवाखै खिन्थु जेसेबां मावदों गासिबो बे हाग्रामा महिलारिनि सारनि दिनावनो बे गासिबो खामानि मावनाय जाय प्रमद बर' सारा दिनै माने बिटिसिखौ सासन खालामदों जे बिटिसिखौ सासन खालामबाय थादों जि सेक्रेटारियेट अफिस एसि रुम बेयाव थानायाबो बेबो गासिबो हाग्रामायानो मावनाय बेनिखायनो आङो सानदों बे 17 बोसोर जेबो मावाखै होननाया बे मोनसे राजनितिनि मोनसे डायलग बियो रायजोफोरखौ जाम्बा जाम्बिखौ माने मोनसे फाव फान्दायनाय खिन्थु जों नुदों गासैबो नायहरोब्ला जों गासैबो हाग्रामा मावनायनि अनगायै रावबो गैया थ' बे गहपुर हालामाव जि माखासे इउपिपिएल हान्जाया जि स्किमफोर बे स्किमफोरखौ लाबोदों अबेबा लामा माबानि थालिर गायनाय फिथा हास'दों मन्दिरफोरनि बिदिनो फिथा हास'दों चेक होदों बेफोरथ' ओरैबायदि मोनसे जों मिथिगौ अबेबा डिपार्टमेन्टनिफ्राय जे बुस्थुआ बे स्किमफ्रा जुदि सेंसन जायोब्ला बेयाव बाहाय मोनसे कमिटि जायो आरो बेयाव सरकारि भाबै बेहाय फैनानै इन्जिनियारफोरखौ लानानै बे बुस्थुखौ उद्बोधन खालामो दा जों बेथ' खुनु एप्लिकेसनबो होनाय गैया खुनु माने स्किमाबो आरो बे सेंसन जायाखै आरो जितु बे पलिटिकेल आनटिम एकदम समाव बे माने रायजोफोरखौ मोनसे भट मोननो थाखाय बे फोलानाय थगायनाय बियो जों बेखौ डाइरेक्टलि जोङो बुंनो हायो बे नङा जे खिन्थु जायनि जाहोनाव दा रावबो हाग्रामा सारब्लाबो प्रमद सारब्लाबो बेखौ रावबो होनो हाया जितु सरकार गैया दा बे जाहैबाय स्किमानो गैया हमखायाखै एबार जाय गोदानै सरकार दागोन बिसो होनो हायो आरो बे चेक होलाबायदों बेबो 3 मास 4 मासनि उनावसो चेकआ 3 मासल' भेलु थायो बिनि भेलिडिटिया 3 मासल'
जों नुदों बिनि सिगांनो बेथ' थांनाय 22 तारिखनि सिगां बे स्किमखौ होदों थांनाय बोसोरनि सिगांनो हमना ला नैबे राजगड़ बायदियाव आबसु अफिसाव 1.5 कोटिनि मोनसे स्किम होदों सनाजुलि बायदियाव माने 1.5 कोटिनि मोनसे भेटेनारि माने माबा स्किमफोर साब सेन्टार बिदि बानायनायनि मोनसे स्किमफोरखौ होदों बहुत जायगायाव होदों दिनैसिम लुफुंनायखौ जों नुनो मोनाखै बबेबा मन्दिराव होदों बेखौथ' जोङो बुंनो हागौ बे 1-2 लाख थाखा बेखौ गावसिनि पकेटनिफ्राय अबा होनानै देखायदों माखासे रायजोफोरखौ थगायनायनि सार्थकआव बेखौसो जोङो नुदों आरोखि बेनिखायनो दा रायजोफ्रा बुजिबाय जोंथ' थांदों अबेबा गामिफ्राव जों थांदों आरो बे गामियाव थांनानै दिनै रायजोफ्रा बुंदों जे बे एकदम मिसा खोथा थगायनाय जायनि जाहोनाव फिथाखौबो गावसोर हास'नो हायाखै सोरबा गामिनि सोरबा बृद्ध एसे माने मेगनाव नांनाय सासे व्यक्तिफोरखौ दिनै फिथा हास'नो होदों बेखौ जोङो नुनो मोनदों एखेबारे बे थगायनाय माने मोनसे सुक्तियाव थाखानाय सोरबा UPPLआबोथ' मोनसे पलिटिकेल पार्टि आरो BPFआबो मोनसे पलिटिकेल पार्टि बेथ' मोनसे सीमा बारायनायनि मोनसे प्रभिजनाव दङ बेखौथ' खुनु पद्ये रावबो मावा होननानैथ' जों बुंनो हाया आरो मावगोन बेखौ दाखालिबो आमलाइगुरियाव जिथु हाग्रामा सारा फैदोंमोन फार्स्ट टाइम जिथु सरकार दायोबा बे गामि ओनसोलफोरखौ सोसननायाव खामानि मावगोन आरो बेखौ फैबाय थानाय 2026 मायथाइनि जिथु बिधान सभा बिनि सिगां बेखौ गासैखौ सोफुंजोबनायनि मोनसे थिरांथा दिनै लादों आरो बेखौ इस्टारावबो होनाय जाबाय गासैखौ बेखौ मावगोन होननानै माने प्रतिश्रुति होदों बुंनो सानदों जे दिपेन बर' आबसुनि जे आफादगिरि सार बिथाङा दैमालुआव फैनानै दाखालि जोंनि गहपुर ओनसोलाव बेयो मोनसे बिबुंथि लाखिफैदों जे आबसुआ मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बेयो जोंनि बर' जातिनि सिनस्रि माने आफाद बेखौ जोंबो गनायो आबसुखौ खिन्थु दिनै आङो आबसु होननानै संगठन होननानै आङो बुंनो साना खिन्थु आबसुनि दैदेनगिरि बिथाङा माखासे सरकारजों बेहा मोनसे आन्डारस्टेन्ड दङ थांनाय बारावबो बियो मोनसे आन्डारस्टेन्डआव थानायखायनो बेखौ BJP पार्टिनिफ्राय जे दिलीप शइकियाखौ भट होहोदों उदालगुरि दरं जिल्लानि मानसिफोरखौ बिथाङा BJPनो दा बिथांखौ MP देरहाय हरखांनायनि उनाव जाय MPआ दिनै माने आसा खालामदोंमोन बिथांनिफ्राय बर' जातिनि जिथु सुक्ति बे सुक्तियाव थानाय माखासे दफाफोरखौ जाफुङि दफाफोरखौ जाफुंसारहोनो थाखाय मावनो थाखाय नाथाय बिनिफ्राय मोनसे लाबालाबखौ मोनगोन होननानै दिनै पलिटिकेलि बिसोरखौ दिनै मोनसे बुरखायदोंमोन आरो बेयाव भट होनो थिनदोंमोन होखांनायनि उनाव देरहाखांनायनि उनाव पावारखौ मोननायनि उनाव दिलीप शइकिया मा बुंखो थिग आङो बेखौनो सानो दा दिनैबो बेबायदिनो माखासे गभर्नमेन्टफोरजों बिसोरो एसे बुजियाव दङ आरो बेखौनो बै पलिटिकेलि लाबालाबाव जे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनब्लाबो जे भटखौ माने इनडाइरेक्टब्लाबो बा डाइरेक्टब्लाबो UPPLनो भट होनो थिनदों बिथाङा खिन्थु बेखौथ' मोनामोन बिसोरो बुंनोसो नांगौमोन मोननै हानजाया जायखिया जेरैखि जाया मोजाङै गेलेनानै बर' जातिनि बे UPPLआबो मोनसे बर' जातिनिनो पलिटिकेल हानजा आरो BPFआबो बर' जातिनिनो पलिटिकेल हानजा जे मोननैबो मोजाङै देरहानानै जाहाथे बर' रायजोनि थाखाय खामानि मावगोन आरो जे दाङाबाजि जालायहोआ बेखौ गेजेराव थानानैसो बुंनांगौ खिन्थु एक्साइट जानायखौ जोङो नुनो मोन्दों बेनिखायनो आङो बाहाय एसे दुखु मोन्दों बिथांमोनखौ जिहेतु बर'नि सिनस्रि आफादनि सासे मुरब्बि जानानै जाहाथे बे एक्साइट खोथाखौ बे बुंनाङामोन मोननैनि बिसोराथ' बर' फरायसा आफादा सोरबा UPPLआनो फै सोरबा BPFआनो फै बिसोरा मावनांगौनि खामानि दं आरो जिथु बर' फरायसा आफादा दिनै बुंबाय थादों जे BTRखौ सुक्ति खालामनायाव सागानगिरि हिसाबै बै समाव प्रमद बर'आ चिफ नङामोन BTCनि खिन्थु बियो बर' फरायसा आफादनिनो सासे मुरब्बिमोन आरो बिथाङा सिगनेटरिमोन बेनिखायनो दिनै बर' फरायसा आफादाबो बेयाव मावनायाव दिनै बाहागो दङ आरो बे हिसाबैनो बै समाव फैबाय थानाय समावबो बर' फरायसा आफादा बर' फरायसा आफादनि बायदि खामानि मावलांबाय थानायखौसो आङो लुबैयोमोन थ' नुहुरदों दा जिबायदि BJP आरो UPPLजों जे एलायन्सआनो जि सरकार दाबाय 5 बोसोराव जोङो नुबोबाय जे बहुत थ्रेटआव गोग्लैनायखौ जों मिथिदों बिसोरो गावसोर गोजा खुनु सरकार दानो हायाखै फैबाय थांनाय जि समफ्राव बेनिखायनो बिसोरो बिराद थ्रेटआव गोग्लैदों आरो गोसोबायदि सासन बिसोरो खालामनो हायाखै बिनिखाय एबारबो जों नुहुरदों बिथांमोना गावसोर नाम्बार लानानै बिथांमोना सरकार दानो
हागोनखौ जों नुहुराखै बेनिखायनो जथेस्थ' आरो बे बिजेपिजों सोरजोंबा एलायन्स खालामनानै दानांगोन सरकार दायोब्लाबो आरो बेयाव बिसोरो गावसोरनि जि मोन्थाय बे मोन्थाय बायदि बिथांमोना मावनो हानायखौ आङो नुहुराखै बेनिखायनो हाग्रामाया एबार थांनाय 17 बोसोराव बियो गावनि दोलोखौ लानानै बे सरकार दादों बेयो सिंगल बियो गावनि पार्टिखौ लानानै आरो बेहा ओरैबायदि माने खामानि मावनो हादों बियो गावनि जि साननाय गावनि जि गोसो खुनु बाव रानखाय सिखाय नङा दा जोङो मोनसे समाव गबिन्द बसुमतारी जितु डिपुटि चिफ बिथांजों जोङो रायलायदों आरो बिथाङा गावनि खुगाजों बुंदों जे भाइफोरजों बहुद थ्रेटआव गोलैदों जोङो दिनै बिजेपिजों जों एलायन्स जानानै जों ओरैबायदि थ्रेटआव गोग्लैदों जे जोङो जे संख्या गरिष्ठ नङा बे हिसाबै जे 100 थाखा मोनोब्ला जोङो 60 थाखाखौ बिजेपियासो मावो आरो 40 थाखाखौल' जोङो मावनो हायो बाहाय जोंनि सेंग्राफोरनो जों मा सहाय खालामनो रायजो आरो बे 40 थाखाजों जों मा रायजोनि खामानि मावनो आरो जों माजों सोलिनो बेबायदि जों थ्रेटआव गोलैदों बेखौ स्पस्ट बै समाव जों जेब्ला डिपुटि चिफ जाबाय थायो बिथाङा 2 बोसोरनि सिगां जोङो गहपुरनि बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बर' भलन्टियार फर्सनि जानानै जों बिथांखौ लोगो हमहैनायाव जों खुला-खुलि बियो स्पस्ट खोथा रायलायदों आरो जों बेयाव मिथिनो मोन्दों बेनिखायनो बेबायदि मोनसे थ्रेटआव दं होननानै जोङो मिथियो आरो बेनिखाय फैबाय थानाय जि समाव जे आङो नुहुरदों आरो जि किसु माने जे डिपार्टमेन्ट जे बिटिसिनि सुक्तिजों फैखानाय जि सुक्तियाव फैनाय जि नियमफोर बा मोन्थायफोर जोंनि बर'नि बेखौ माखासे खोमानानै लानायखौ जों नुदों जे मावफुंनो हायाखै बेखौ लाबोफिननो थाखाय बेनिखायनो फैबाय थानाय 22 थारिखआव जे हाग्रामा महिलारिखौनो देरहाहोनानै आरो बिनि सरकारखौ लाफिननानै बै माखासे थगायजानाय बा लांजानाय जि डिपार्टमेन्ट जि पावार फांसनफोरखौ लाबोफिननो थाखाय बेखौनो देरहाहोनांगौ होननानै आङो सानो आरो रायजोफोरखौ आं खावलायनो सानो फैबाय थानाय समाव जितु नांगालनि सिनाव बयबो रायजोफ्रा दिनै भट होनो डिसिसन लाखाबाय आरो बेखौ अरायसम थि खालामगोन आरो आङो आसा खालामो सोरबा जुदि बेखौ बुजियाखैब्ला बिथांमोनाबो बुजिनानै 22 अक्ट' समबारखालि जाहाथे नांगालनि सिनाव भट होनानै देरहाहोगोन होननानै आङो बेखौनो खावलायो